School morning संगोन थांखायाव सेंनिदों बिनानावनाव आं थांगोन आंनि बिखुनजो थांगोन आरो नानि थांगोन ओमफ्राय दैसा थांगोन हाय इनसाय बाबा जों थांनो ओंखारबाय देलायखांबाय रेडि जाबाय ओरैनो दुगैखां लोबखां सना गाननो हमबाय खेरा गानसां ज' नायलांबाय थादों आं बिदिखौ सोलो जों थांनो ओंखारबाय रथायसै मानजायसै मादैनाव खालामजाबोआसै बेहा नै बेनाव दा महननै बस्थानैखा मैलायानो दैसा बहा थांसै हायनोसै बाबा हायनोसै हाय औ आबै जायोब्रा बेखौ बानानै खामानि मावो नोङो आइ हाबनो मोनो सफैला आङो आयु खस्थ' होफैबायहाय नोंखौ फिसा गोनांनो मा ओंख्रि संखो नोंलाय मोनजोबखाबाय मा ओंख्रि संखो दाउजों आलुजों एवगासिनो ओमफ्राय दाउजों माबाजों मा होनो सबाय ओमफ्राय अमा बिथै बिखा एवनाय फान्थाव एवनाय आयु माने थ' आइटेम मानेखि जाबायना दाउ मासे सिथारदों नालाय न'नि न'आ ब्लां जाबाय आरामनो बेलाय मा खामहोजोबखो फाग्लि बेयाव ममबाथि दोन्दोंमोन आं दैज्लाङाव ओमफ्राय साफा खामलावजोबदों गेस खाथियाव फाग्ला थैखागौमोन राजा मा नामलाय गस्ला लाबोनो मोनासै सना दोनसार दे र' एसे देरबावदो दे सना एसे देरबावदो एसे देरबा गस्ला लाबोसै औ एसे देरबावदे सना दे गय फाननायखौ गालि बेदर जायो जादो नै मोनसेया बिमायनि जाहोनाय मोनसेया दै सारनाय जाहोलांखानोसै जाबाय आरो मानो बिनि फां बेदर रुखो नोंलाय ओंखाम जासै ओंखाम बेवाया जाथ'ला नोंहालाय हनै बुखुजोब्बाय बिमादै ना हरलाय थाथोंसै हाब बुखुजोब्बाय बानलु गायग्राखौ होबाय आंनो मानो होबावखो नांला खामानि बे दाउसो बियो मानो एथ'ग्राम होखो जाबाय नोंसोरबो जादो होबाय आयु जासै फान्थाव बाथोन दं ना मा होनामोन नोङो आं एसे गोसोआव दङ नङा होनदां गोसोआव माबानायखाय सांसिं मावबानो जायो बहाय मा खालामनानै थायो नालाय बिजों दाखालिबो सिख्ला मानसि उन्दैफ्रा दुदुखा थांनो ओंखारबाय आरो आयै नांला सना ना मबाइला फेसबुकसो गोदान खुलिना होनो नागिरदोंमोन नोंनो फेसबुक गोदानसो खुलिना होनो नागिरदोंमोन नोंनो गारिनि समाव फैबावबाय औ नांला गोदाव सोरावनो थांसै आं बे फुङै बांगालखौ होनाया ओमफ्राय नोंसिना गला होननायबो दंमोन ना गारि फैबाय दैसा नों थादो दे बाय बाय दैसाखौ लांफाला थालांदो फैबाय गारिया गथ' फैबाय जाबाय सफैला गोग्गोम जाबाय खोनाबाय मालाबा थांदो गोग्गोम जाबाय दखाना 1.5 फुटल'नो सान्दुं गोसाथार
मादि गायदे मादि गायदे ओमफ्राय जों आबैसो आयो सोरो साव गाखोरा मादि गायदे ओमफ्राय जों समाव